ट्रेक्टरखौनो दोनस्लाबनो होआ नै लोगोफोर बिबथैया दोनबानो माने गावसोरासो सलायनो आथुर आरो सासेया ड्राइभार जादो सासेया जग्रा जादो हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथे तेमरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ आंबो दासान्दि मोजाङै दं लोगोफोर दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव हाबनानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय थौदो होमबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै नोंगोना नङा दानखावना नायनि र' लोगोफोर वाव वाव आयौ आयौ सिलिंजोब्बायसो दानफ्लेजोब्बाय आयै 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 वाव गोमोन नै लोगोफोर बरिया खाजि जानि र' इखो बरिया जाबाय नै लोगोफोर मैथ्रु खाजिया एकदम नुनायावनो जाथावथाव खुदैयासो गग्रोलायबाय आंहा जाना नायनोसै र' लोगोफोर एकदमबारे बिराद जानो लुगैथारदों आरो मैथ्रु खाजिखौ माबा बोथोराबो फटनो माने सोलायना होबाय नालाय लोगोफोर बैसागोआव माने खाथि खाथि मोनफैथारबायना ओंखायनो बोथोराबो गरम सायाव गरम जाबोगासिनो होरा जा मैथ्रुआव बारा संख्रि नांनायबो नाखाया आं जै साफा साफा मोना दङ लोगोफोर जाना मैथ्रु फिथाइया ओमफ्राय ओंख्रियावबोथ' बारा गोथाव जाया इदिया दै दैल' जायो ओंखायनो माने खाजिखौनो हाबाय दिनै आलुआबो देन्जार जाखादों ओंख्रि जानो हाया नङाबा फैनाङा जानो हाया मा नों बेखौ आलु आयौ थां आयौ जानायफोराव डिस्टार्ब हाय आखुबखौ बेटाफोराबो ओरैनो खोलैजोबना लाबाय मा जागोन आरो नोंसोरजो जारलासो नो बादों आलु बाय नामा hơi लांफैबाव दङो लांफैबाव फिथाइ थायनो रोङिनि रागाजों लोगोफोरनो जोगोनारखौ बिजौखौनो खानानै लाबोबाय आरो फिथाइयानो माने थाथारा सेवबाय थायो आरो फिसा फिसा जाबाय जायो आरो ग्रोब सेवो आरो नै इफोरबायसा जायो ओमफ्राय नै थाइसेल' थें थें थाइदो इखौबो खाना लाबोबाय मोनस्लाबोलासै नै बै एम्फौजों सुबाय खोमा लोगोफोर माने मैयायो मारा मेट्रिक पास जानायनि गुवाहाटीनिफ्राय मिथाइ मोनफैदो आरो लोगोफोर मानो होनबाथाय जोंहा बिजावजालिनि बिब'नि फिसालाया माने मेट्रिक पास जादोंमोन आरो मैयायो ओमफ्राय दिनै माने जोंनो अननानैहाय माने मेथाइ जा आरो होननानै हरदों आरो लोगोफोर इखौनो नै रेडि जागासिनो ओरै गलाया ओरै सागोलैजोब्बायस' लेट जाबाय गुवाहाटीनिफ्राय फैनाय ना मेथाइया पार्सेल हरदोंमोन गोजाननिफ्राय फैनाय बाथ्रा ना लोगोफोर गुवाहाटीनिफ्राय फैनाय बाथ्रा ओंखायनो एसे लेट जाबोबाय आरो पासआथ' मैयानो माबायाथ' रिजाल्टआथ' मैयानो होखांबाय नालाय ओमफ्राय गथ'फ्रा जि हाल्ला नै ओइ बेटाफोर दे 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 जा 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 साया गुदुं दै खामगोन हाय निसान गल्ला जादो जोङो आयै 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 लाल साखौनो एसे खोरोरो लोंनांगौ निसै र' लोगोफोर जोङो दिनै माने गाइखेर साखौ लोंनो बादो आरो गाइखेर सा लोङै लोङै गेस्ट्रिकआ अफार जानायनि थाखाय माने गगा सगाफ्रा स्रां जाथों होननानै आरामसे लाल सा गलमरिस ओमफ्राय नै लोगोसे गल्लाबो ओमफ्राय निंकिबो अननानै हरनायखौ जायाबाबो बया मोनगोन ना ओंखायनो जानोसै साखौसो गोदै मोननानै लायो टिकुवान हुइलायसिगोन इयो
दिनैनि ओंख्रिया बेखिनियानो आरो लोगोफोर ओमफ्राय नै दालि केसारि ओमफ्राय आलुबो होगोन लोगोसे नै आलौ देग्लि देग्ला लाखाबाय बेनिफ्राय आरो जोगोनार बिजौ मोनबायबो नै लोगोफोर ओंख्रिया फटाफटनो माने मिरामिस ओंख्रिखौलाय माथो देखायबाय थानो ओरै होननानै माने मोननायखौल' देखायना होनाय जाबायहाय लोगोफोर नै ओमफ्राय आलुखौ माने मोनसे मोननै थुफ्रुनानै लादो आरो ओमफ्राय माने माबाया दालि केसारिया ओरैनो रग' रग'यैनो दोनबाय आरो बरिया नुखाबायना टेस्टिनो दिनै माने जेबो जाया लोगोफोर ओमफ्राय बेखिनियानो आरो ओंख्रिया मिरामिसनि थाखाय बेस्ट ओंख्रि आरो बेफोरो लोगोफोर मुलि होयि मैगं लकेल न'निनो नालाय इमान बावसुला आंहानि फिसालाया लोगोफोर दिनै माने फ्रि बैसागुआव माने आर'नाइ सार'नाइ गामसा बेफोरबायसा गस्ला गुफुर देलायनानै थांनांगौ नालाय देलायनाय समावबो ओरैबायसा नारा नाथार देलायनानै थांबाय ओमफ्राय थांनानै माने आर'नाइखौ जानजियाव खानाय आर'नाइखौनो माबोरै खेवनानै साइकेलाव दोनथ'खो ओमफ्राय दा आर'नाइखौनो माने बावगारबोबाय आरो लोगोफोर सोर लांसनखो सोर माखो हमनानैनो मोनला गथ'फोरनि बाथ्रा मा जाबावगोन दे आरो बे गथ'जो